खुलुमबाय लोगोफोर जोंथ' गासैबो मबाइल फन बाहायो दा आंनि भिडिअखौ नायबाय थादो नोंथाङा मबाइल फनावनो नङा होमबा किन्तु नरेन्द्र मदि बिथां भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबोथ' मबाइल बाहायो मबाइलाथ' अबभियास बाथ्रा सिकिउरिटि पारपसनि थाखाय आइफन बाहायखायो बिथांमोना किन्तु मासिम बाहायो जोङो सोरबा जिअ बाहायो सोरबा भडाफन बाहायो सोरबा एयारटेल बाहायो नङा होमबा नाथाय बिथाङा पीएम मदिया नरेन्द्र मदिया मासिम बाहायो मबाइलाव नोंथांमोनाथ' मिथिया थ' मिथिनो लुगैदोंबा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय गोबाङानो साननो हागौ बिथांमोना जिअ सिमफोर बाहायो नामा बा सोरबाफोर बायदिया साननो हागौ एयारटेलफोर बाहायो नामा बा सोरबाया साननो हागौ भडाफन बाहायो नामा नाथाय नोंथांमोना बिदि सानदोंबा गोरोन्थि बिथाङा बैफोरबायदि माने सिम बाहाया बिथाङा स्पेशल डिजाइन दस्रा गुबुन माने बेलेग टाइपनि फन बाहायो बिथां बाहायनाया बेलेग नेटवर्क रेस्ट्रिक्टेड एरिया एक्सचेन्ज फन बाहायो बिथाङा एबा सेटेलाइट फन बाहायो अफिसफोराव बिथाङा सेटेलाइट फन बाहायो कारण बिराद गिदिर मानसि नङा होमबा इन्डियानि प्राइम मिनिस्टार बिथाङा बिथांनि फन रायलायनाय बा मेसेज बा सिक्रेट बाथ्राफोरखौ लिक जानोबोथ' हागौ नङा होमबा बेनि थाखायनो बिथांमोना माने बिथाङाल' नङा गुबुनफोराबो माने स्पेशल डिजाइन नेटवर्क बाहायो आरो बिथांमोना आरो बिथांमोननि माबाखौ बै नेटवर्कखौ गोबां गिदिर टेक्निकेल इनस्टिट्यूटफोरा माने मनिटर खालामबाय थायो आरो फर एग्जांपल NTRO DIT बेफोरबायदि गिदिर सिकिउरिटि एजेन्सिफोरा माने मोनसे माबा खालामो आरो मनिटर खालामबाय थायो बिथांनि बै सेटेलाइट फनफोरा माने मिलिटारि ग्रेड माने मिलिटारि फ्रिकुवेन्सि बेन्डफोरनि आन्दाराव माने अपारेट खालामनो हायो आरो जायफोरखौ नर्मेल मानसिफोरा बाहाया थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना मिथिनानै माबोरै मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो जोबजासिम नायबायब्ला गोजोननाय थाबाय आंनि चेनेलाव गोदानबा नोंथाङा साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरो खुलुमबाय।